Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो बे आंनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय थाबाय आरोना स' दिनैहाय आरो गोदान ब्लग लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि गेजेरावहाय स' नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट मोनोब्ला आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना जि फारलायजों माने दंफां हादों आरोना फारलाखा ओमफ्राय माने आङो न'आव थाइथे बर नांबाय आरोना ओमफ्राय दसे बेरायहैनो नागिरदों आरोना स' बिदिनो नोंथांमोना आङो सेयार खालामनो थ' ब्लग लाना हायैयाबो गोबाव जाबाय बेखायनो आङो भिडिअखौनो स्टार्ट खालामसोनानै भिडिअखौहाय खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना दसे बेरायहैनो नागिरदों माने बेरायनो माने हारसिंनो मा खालामगोन जानानै हारसिं थांसै आरोना थ' बिनानावनि सामानफोरबो लायनांगौ आरोना थ' मेट्रिकनि थाखाय बायदिसिना नांगौ पेन हारि बायदिसिना अनेक नांगौ फिसा बिला नांगौ बेफोरखौनो लायनो थांनो थाखाय आं ओंखारबायना हारसिंनो थ' हारसिंनो बेरायलांबाय थानोसै स' नायलांबाय थादों नोंथांमोननोबो आं शेयार खालामलांबाय थागोन आरोना आं मा थाङो आरोना ओंखायनो आं गारि लाबाय गारि लानानै होलांसै माहा मोनहैयो हारसिंनो बेरायहैलाबायनोसै आंथ' बरिं नांबाय न'आव थायै थ' गारि लाबाय आरोना माहा मोनहैयोसै थांसै नै फैबाय आरोना नै हारसिंनो रावबो लोगोबो गैया बेरायफानोबो दायो दैया फिसा आरोना नै दा दैलाङावबाथाय अखा फैनांगौबाथाय ओरैबायदि जागासिनो दंखायो आरोना नै ओरैबायदि स्केरावहाय हारसिंनो जायगा नायफैदो आरोना बेसेथो न'आव थाबाय थानो आरोना थ' न'आव थाबाय थानो बानानै हारसिंनो आङो बेरायफैदों आरोना स्कुटि लानानै हारसिंनो बेरायफैदों ओरैबायदि माने दायोथ' पिकनिक गैलाना चुपचापखा आरोना पिकनिक गैलानो होनजायो फैबांला आरोना थ' न'आव थाबाय थानो बानानै हारसिं बर नांनानै बेरायफैदों आरोना स्केरावनो नोंथांमोननो सेयार खालामलांबाय हागोन जोंनि बे दैसायाव जों जे दैखौ बाहायबाय थायो आरोना बे दैया जोंहानि न' खाथिनि दैया बेनिखायनो थाङो आरोना बेनिफ्रायनो थाङो नै ओइयाव गेट दङ आरोना बैयाव गेट दङ आरोना नै बैयो बेयावनो माने बे गेटखौ खुलिबानो दैया बारा थाङो आरोना ओमफ्राय दायो बेखौ गेटखौ बन्द' खालामनानै एसेल' हेगार हरदों आरोना जोंनिथिं थांनाया बेनो आरोना थ' बरियानो नै बेनिफ्रायनो थाङो आरोना जोंनिथिं जि दैखौ जोङो बाहायदों नैबे दैया बेनिफ्रायनो थाङो आरोना सुइस गेटनिफ्रायनो थाङो आरो नै बेयावबो दै हायजोबो आरोना ओरैबायदि गिदिर जायो खिन्थु नै ओइथिं हगार हरनाया नै बिथिं गेट दङ आरोना गावबागाव गेट दंजोबो बिथिं अरुणाचल मोनहैबाय आरोना ओमफ्राय ओइथिं बिल्डिं गोदान बिथिंनि दलं गोदान जागोन आरोना थ' दलं गोदान बनायगासिनो जोंनिया नै बेयाव थाबायलासिनो नै बिथिं जाहैजोबसिगोन आरोना बरियानो ओइथिं दलङा खाथिसिन आरोना ओइथिंनिफ्राय ओंखारलांसै इथिंनि दैखौ फोरानजोबदों आरोना नै इथिंनि दैखौ गेट बन्द' खालामनानै ओमफ्राय दैयाबो बिथिं बारा एसेबां हरखायाखै माने बैथिं दलं बानायगासिनो ना दलं गोदान बनायगासिनो आरोना थाबैनो थाबायनो मोनगोन बेयावबो बिथिंनिखौ माबा खालामनानै बिथिं गारि हारिया खाथिसिगोन आरोना गोदान दलं माबा ओइखौ मानसि हाथायजों नुदों नामा
माने खोमसिखाबाय आरोना जोङो ओरैनो दसे बेरायनो हायदोंना दायो बेरायखांनानै मानानै ओमफ्राय सासे पिकनिकफोर बारा गैया माने दायो पिकनिक जानायनि माबायानो गैखाला आरोना हायनायानो बहुद खम जाबाय ओइ किसुमान पिकनिक जानायफोरखौ दायो बिनिफ्राय जोङो थांफिनसै आरोना दायो ओरैनो दसे बेरायफैबाय नालाय केमेरा भिडिअ लाना होग्राबो मोजां गैया आंहा मानसिया भिडिअ लाग्रा मानसि गैया आरोना भिडिअ लानो रोंग्रा ओंखायनो आसका लाबाय आरोना आसका जाबाय भिडिअ लाना होग्राबो गैया हारसिं नालाय थ' दसे ओरैनो गेलेबाय बेयाव ओमफ्राय दायो थांफिनसै आरोना ओमफ्राय जों दलङा बानायगासिनो थाबैनो जासिगोन आरोना थाबायनो मोनसिगोन जोङो दलङावहाय मोनाखाबाय ओमफ्राय जास्ट ओरैनो बरिं मोननानैसो आं हारसिंनो फैदोंथ' ओमफ्राय दायो थांफिनसै आरोना दायो थांफिनसै आरोना न'थिं नालाय खोमसिबाय नालाय फुरा लाइटिं भिडिअ'आनो मावजोब्बाय माथो खालामनो गोदाव सोराव हारसिंनो बेराय फाइल लाबाय फाइल लाखांनानैहाय ओमफ्राय बेयावहाय पास्ता दङ पेन लाबाय जानायथ' बायदिसिना लाबाय आरोना थ' खोमसि जोब्बाय पेन लाबाय जों जानाय थाव बायदिसिना लादों आरोना गाखिर दायो थांगासिनो न'आव